गिबियावनो बयखौबो बरायबाय दिनै क्लास 10 नि मैथमेटिक्स सोंनाय बिदां एबा एक्सारसाइज 4.3 नि नम्बर 1 क्वेश्चन्सनि थर्ड क्वेश्चन्सखौ सल्व खालामगोन। सिगांनि भिडिअ नैबे नम्बर 1 आरो नम्बर 2 बे मोननैखौ आं सल्व खालामना होखांबाय। जुदि नोंसोर बेफोर भिडिअखौ नायदोंब्ला दा नैबे नायबाय थानाय भिडिअनि डिसक्रिप्शननि गाहायाव लिंक मोनगोन, बे लिंकफोराव थुनानै नायबानो जाबाय। नङाब्ला जुदि खनायाव जाय जुदि लिंक नुदोंब्ला नैबे लिंकआवबो थांनानै नायनो हागोन। स' नम्बर 3 आव बोरै दङ नायलां। गिबियावनो कुवेश्चन्सखौ जों बुजिना लाग्रोनो मा खालामनो होदों, आबुं बर्ग खालामनाय आदबजों रोदाफोरखौ दिहुननांगौ। स' वी हैव टू फाइंड रूट्स ऑफ द दिस क्वाड्रेटिक इक्वेशन बाय completing the square method। इंग्लिश मीडियमनाबो नायना लाखा मा मेथडजों, बाय द मेथड ऑफ completing the square। ओके, completing the square मेथडजों जों बेखौ मा खालामगोन, सल्व खालामगोन। होमबा नायलांदो बोरै सल्व खालामनांगौ। जोबोद गोरलै, जेबो गोरा नङा। स' गिबियावनो कुवेश्चन्सखौ खनसे लिरना ला। फार्स्ट अफ अल यू राइट द क्वेश्चन्स। ओके, दानिया मा खालाम, जोंहा रुल्स बायदियै ओरैनो एक्स स्क्वेयरिं थाफानायखौ जोङो बोखारनांगौ रुल्स बायदियै। नाथाय सम मोनसे बोखाराबाबो जायो। जुदि फर एग्जाम्पल नाय, बेवहाय एक्स स्क्वेयरिं थाफानाया मा दङ जोंहा 4, कोएफिशिएंट ऑफ एक्स स्क्वेयर इज 4। बेखौ जों मा खालामनो हायो, स्क्वेयर बानायनो हायो, 2 स्क्वेयर खालामनो हायो। ओंखायनो बे एक्स स्क्वेयरिं थाफानाय 4 खौ जों बोखाराबाबो जेबो नङा। जुदि स्क्वेयर बानायनो हायाबा, साप'ज दंमोन जेनेबा 2x स्क्वेयर प्लास 4 रूट 3x प्लास 3 इक्वल टू 0, 2 दंमोन, अब्ला जों बेखौ स्क्वेयर खालामनो हाया, अब्ला जों बेखौ बोखारथारनांगोन आरो। जुदि बेयाव 3 दंमोन, 3 खौबो जों स्क्वेयर खालामनो हाया, 4 खौ 2 स्क्वेयर खालामनो हानाय बायदि 3 खौ जों हाया, अब्ला जों बेखौ बोखारथारनांगोन। जुदि जेनेबा 6 दङ, अब्लाबो जों बोखारथारनांगोन। 7 दङ, अब्ला जों बोखारथारनांगोन। साप'ज 9x स्क्वेयर दङ, अब्ला जों बेखौ मा खालामनो हायो, 3x होल स्क्वेयरबो खालामनो हायो, अब्ला बै समाव जों बोखाराबाबो जायो। ओके, जुदि स्क्वेयर खालामनो हायोब्ला, होमबा 4 खौ जों बोखारबाबो जायो, बोखाराबाबो जायो। आं बोखारनाय खामानिखौनो मावसै। बोखारनोबा जों मा खालामगोन, गासैखौबो बेखौबो 4 जों डिभाइड खालामनांगोन। होमबा 4 जों डिभाइड खालामदो, नै गासैखौबो 4 जों डिभाइड खालामबा नोंहा बेबायदि मोनगोन। 0 खौबो 4 जों डिभाइड खालामनांगोन। बिथिंनिखौल' 4 जों डिभाइड खालामबा जानाय नङा, बिथिंखौबो डिभाइड खालामनांगोन। 0/4 माने 0आनो। एक्चुअली नों बेखौ डिभाइड खालामनानै दिन्थियाबाबो जेबो नङा, खिन्थु नों डिभाइड खालामनानै दिन्थिबा नोंहा मा मोनसे उनावहाय नायफिननायाव बुजिनो मोननायाव गोरलै जायो जे गासिबो माजों डिभाइड खालामदों, 4 जों डिभाइड खालामदों। बा 4 जों 4 दानजाबाय, 4 जों 4 दानजाबाय, 4 जों 4 दानजाबाय। बास मा थाबाय, नै x स्क्वेयर थाबाय, रुट अभार 3x थाबाय, बेनिफ्राय मा थाबाय, 3/4 थाबाय। 0 खौ 4 जों डिभाइड खालामबाथ' 0 आनो मोनफिनो। ओंखायनो आं बुंदों बेखौ डिभाइड खालामना दिन्थियाबाबो जेबो नङा, खिन्थु नियम मथे, रुल्स मथे जों गासिखौबो डिभाइड खालामथारनांगौ आरो। होमबा मा खालामनांगौ दानिया, नैबे बेखौ आं बैथिं बारहोनो गोनां लानोसै, कनस्टेन्ट, बेखौ दिदोम अनजिमाखौ आं बैथिं बारहोग्रोना लानोसै। होमबा बेयो मा जाफैगोन, बिथिं -3/4 जाफैगोन दै, -3/4। अके, दानिया मा खालामनांगौ, नैबे मोननै जिनिसनिफ्राय मोनथाम जिनिस लाबोनांगौ। बे मोननै टार्म्सनिफ्राय, बिदाबनिफ्राय मोनथाम बिदाब लाबोनांगौ। बेखौ बोरै लाबोगोन नाय। बिनि थाखाय जोंहा फर्मुला दङ। मा फर्मुला बियो, आच्छा, बेवहाय बिनि फर्मुलाखौ लिरनाय सिगां बे मा सिना प्लास, प्लास बा जोङो नैबे फर्मुलायाव लांनो सेस्था खालामगोन। a स्क्वेयर प्लास 2ab प्लास b स्क्वेयर, बे फर्मुलायाव लांनो सेस्था खालामगोन। माने बे मोनथाम बिदाबखौ लाबोनो जों सेस्था खालामगोन। क्लियार जाबाय? बिनि समान जों मा लिरनो हायो, a प्लास b होल स्क्वेयर लिरनो हायो। लास्टाव जों बेखौ लिरगोन, बेखौ लाबोग्रोगोन जोङो नैबे जिनिसखौ। होमबा नायदो नोङो, मोननै जिनिसनिफ्राय मोनथाम लाबोनांगौआथ' नोंहा माब्रै लाबोनांगौ बेखौ नायदो नोङो। x स्क्वेयरा सोरनि जायगायाव दंखायो, a स्क्वेयरनि जायगायाव दंखायो। माने a स्क्वेयरखौ जों मोनखाबाय, a स्क्वेयरखौ मोनना दंखायो बेसेबां स्क्वेयर, x स्क्वेयर। अके, होमबा फर्मुला मथे मा फैयो जोंहा, 2a फैयो। नै 2a होमबा मा फैसिगोन, 2x। फर्मुला मथे मा फैगोन, 2a। अके, 2a। दानिया सोरखौ नांगौ जोंनो, b खौ नांगौ, b खौ नांगौ। होमबा b खौ सोरखौ लागोन, b खौ ओरैबायदिखौ ला, जायखौ लायोबा 2ab खौ मोनो। अके, माने नैबे रुट 3x खौ मोनो। होमबा बावहाय 2 जों 2 दानजागोन, होमबा गोजौआव मा लानांगोन आं, रुट 3। होमबा बियो सोर जागोन, रुट अभार 3/2 जागोन।
बुजि मोनबाय मानो रुट अभार 3/2 जाखो बिया 2 जों 2 दानलायलायबा मा थागोन √3 मा मोनगोन x मोनगोन ना मोना √3x मोनगोन होमबा बिया सोर जायो जायखौ लायोब्ला नैबे रुट अभार 3x खौ मोनफिनो बेखौसो नों मा लानो हायो बि लानो हायो स' a स्क्वायरनि जायगायाव जोंहा x स्क्वायर जाबाय माने a स्क्वायरनि जायगायाव जोंहा x स्क्वायर जाबाय माने a स्क्वायरा सोर जाना दं x स्क्वायरा जाना दं प्लासआ प्लास 2आ 2 a आ सोर जासिगोन बिदिब्ला x b आ सोर जाबाय रुट अभार 3/2 ओके होमबा b स्क्वायर बा मा जागोन रुट अभार 3/2 मा जासिगोन होल स्क्वायर होमबा b स्क्वायरा मा जागोन रुट अभार 3/2 होल स्क्वायर समाना समान बिथिं मा दङ -3/4 दानिया नायदो मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि x स्क्वायरानो थिगानो दं प्लासआ प्लासआनो √3x आ बेनो बे दै जास्ट बेखौ जोङो ओरैनो मा एक्सपानसन फर्माव लिरदों माने मा फर्माव लिरदों 2ab फर्माव लिरदों ओके मा फर्माव लिरदों 2ab फर्माव लिरदों नै बे √3x खौ नों सिम्प्लिफाइ खालामबा बेखौनो मोनफिनगोन नोङो √3x खौनो मोनफिनगोन नोङो होमबा नायदो बेनो मात्र नैबे गैया जोंहा बे गैयामोन बाव दं मोनसे गैया -3/4 आबो बिथिं दंखायो बेनो बे खिन्थु नैबे गैया स' बेखौ जोङो मा बे बारा जाना दं ओंखायनो बेखौ जों बिथिंबो होदेरनांगोन होमबासो जोंहा समान जागोन बिथिंबो 2 केजि बिथिंबो 2 केजि होदेरनाय बायदि जाबाय आरो एबार बुजिबाय प्लास रुट अभार 3/2 होल स्क्वायर दंबा बिथिंबो प्लास रुट अभार 3/2 होल स्क्वायर नांगोन जाहाथे दानफिननो हायो जों बेखौ दानफिनबा जोंहा बेनो बे जागोन होमबा नायदो नोङो बे मा जाखो a स्क्वायर प्लास 2ab प्लास b स्क्वायर जाबाय जायाखै होमबा बियो मा जाबाय a स्क्वायर प्लास मा महराव फैबाय 2ab प्लास b स्क्वायर महराव फैबाय बे महराव फैबाय जोंहा बे महराव फैबाय a स्क्वायर प्लास 2ab प्लास b स्क्वायर महराव फैबाय ओंखायनो जों बेखौ मा लिरनो हायोनो गुसुङै मा लिरनो हायो a प्लास b होल स्क्वायर लिरनो हायो नै a प्लास b होल स्क्वायर लिरनो हायो होमबा a आ सोर जाखो x b आ सोर जाखो रुट अभार 3/2 होल स्क्वायर बे मोनथामखौ जोङो सर्टै बिदि लिरनो हायो दाना जों नायनोसै बेखौ बे मा जागोन स्क्वायर बे स्क्वायरा रुट अभार 3निबो माने स्क्वायरजों रुट अभार 3 माने ओरै जागोन बेयो रुट अभार 3 स्क्वायर जागोन बेयो आरो सोरनिबो 2 स्क्वायरनिबो बुजिबाय होमबा x प्लास रुट अभार 3/2 होल स्क्वायर बेखौ जोङो गथा खालामना लाग्रोनि होमबा मा जागोन नै प्लासआ प्लास बे स्क्वायरा रुट अभार 3निबो आरो 2 स्क्वायर माने बेसेबां जायो जोंहा 4 जायो होमबा रुट अभार 3 स्क्वायर माने अनलि 3 जायो मानो स्क्वायरजों रुटजों दानलायलायो गोसोआव लाखि बे बाथ्राखौ होमबा नों दानिया नायदो बिथिं बेखौनो लिर जेबो बोखारनाङा बेखौ बे -3/4 बे +3/4 एखे समान बिसोरो होमबा समान माइनासजों प्लासजों समान -3/4 +3/4 बिसोर मोननैजों दानलायलायबा जोंहा मा थागोन 0 माने ओरैबायदि जाबाय 5 निफ्राय 5 खौ दानख'नाय बायदि जाबाय 5 निफ्राय 5 खौ दानख'बा बेसेबां जायो 0 बे +5 बे -5 नङा होमबा बेबो बिदिनो जादों आरो होमबाथ' दानिया मा जागोन नों बे स्क्वायरखौ बिथिं बारहोब्ला मा जायोमोन सिगांनि भिडिअ'आव आं मा फोरोंदोंमोन नोंसोरखौ नैबेखौ फोरोंदोंमोन आं नाय मोजां नाय x प्लास रुट अभार 3/2 होल स्क्वायर दंमोन नङा होमबा बिथिं साप'ज अनजिमा दङ 6 दङ साप'ज अब्ला मा खालामनांगौमोन नैबे रुट अभारखौ नैबे स्क्वायरखौ लानाङा जुदि बे स्क्वायरखौ लायाब्ला नै बिथिं मा जाफैयोमोन प्लास माइनास रुट अभार 6 जाफैयोमोन बुजिबाय बिथिं जुदि अनजिमा दङब्ला नोंहा मा जाफैयोमोन प्लास माइनास रुट अभार 6 जाफैयोमोन नाथाय एबारनियाथ' मा x प्लास रुट अभार 3/2 होल स्क्वायर इक्वल टु मासो मोनदों 0 मोनदों अब्ला नों बे स्क्वायरखौ बेबायदि बोखारनो हाया नों मा खालाम मोनसे खामानि माव बियो मा होननाय जादों x प्लास रुट अभार 3/2 इनटु x प्लास रुट अभार 3/2 इक्वल टु 0 होननाय जादों माने बेनो मोननै होननाय जादों जेरैहाय नाय 5 स्क्वायर माने मा होननाय जायो 5 इनटु 5 नङा होमबा 5 इनटु 5 थिग बेबायदिनो x प्लास रुट अभार 3/2 होल स्क्वायर माने x प्लास रुट अभार 3/2 इनटु x प्लास रुट अभार 3/2 गावखौनो खननै सानजाबनांगोन माल्टिप्लाइ खालामनांगोन होमबा नायदो जोंहा बेजोंबो खनसे 0 लिरनो हागोन नोङो बेजोंबो खनसे 0 लिरनो हागोन दै मानो लिरनो हायो
आं मोजां बुजायनो नोंसोरनो नाय रावबो फोरोंगिरिया फोरोंनायबो नङाबो जानो हागौ नोंसोरनो सपोज एक्स वाइ इकुवेल टू 0 आं बावहाय एक्स खौल' लाखिब्ला मा जागोन बे वाइ आ बैथिं रानग्रा जाहैगोन माने एक्स इकुवेल टू मा मोनगोन आं 0 मोनगोन आच्छा आरोबाव मा खालामनो हायो आं बेवहाय वाइ खौल' लाखिबा मा जागोन एक्स आ बैथिं थांबा रानग्रा जाहैगोन होमबा वाइ इकुवेल टू मा मोनगोन आं 0 होमबा नों मा मोनो जेब्ला नों एक्स खौल' लाखियो अब्ला वाइ आ डिवाइड जाहैनानै 0 एक्स इकुवेल टू मा मोनगोन 0 मोनगोन आरो नोङो मा वाइ खौल' लाखियोब्ला एक्स आ बैथिं थांबा मा जायो डिवाइड जाहैनानै 0 जाहैयो माने नोंहा जेब्ला एक्स वाइ इकुवेल टू 0 अब्ला नों एक्स जों खनसे 0 लिरनो हायो नङाब्ला माजों वाइ जों खनसे 0 लिरनो हायो अब्ला बेयावबो बेनो बेखौ एक्स सान बेखौ वाइ सान बेजोंबो खनसे 0 लिरनो हागोन बेजोंबो खनसे जों मा लिरनो हागोन 0 लिरनो हागोन ओंखायनो जों मा लिरनो हागोन एक्स प्लास रुट अभार 3/2 इकुवेल टू खनसे 0 आरो नैबेजोंबो नङाब्ला बा और एक्स प्लास रुट अभार 3/2 इकुवेल टू 0 अके होमबा जोङो एक्स नि भेलु दिहुननांगौ बेखौ बैथिं बारहोनोसै मा जागोन माइनास रुट अभार 3/2 बेयावबो बिदिनो जागोन माइनास रुट अभार 3/2 स' एक्स नि मान मोनबाय होननाय लोगो लोगो बुजिखादो नोंहा एन्सार मोनबाय देयरफर रोदाया इंलिश मिडियाम ना लिर रुट्स आर माइनास रुट अभार 3/2 माइनास रुट अभार 3/2 बेनो आरो एन्सारा स' रोदाया मोननैबो समान आरो मोननैबो एखे माइनास माइनास बेखिनि एन्सारा स' भिडिअखौ माबायदि मोनदों नायनानै बुजिदोंबा कमेन्ट खालाम मोजां मोनदोंब्लाबो कमेन्ट खालाम उननि भिडिअ आं नोंसोरनो नाम्बार 4 नाम्बार 5 आरो नाम्बार 6 बेखौ फोरोंनो हागोन बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनखौ थुना हो लोगोसे नांगौ जानाय फरायसाफोरनो बे भिडिअखौ जेसेबां हायो रानसारना हो भिडिअखौ नायनायनि थाखाय खनसेबाव जोबोद साबायखर जासिबाय गोजोन्थों।